Assam, Shri Biswajit Damri. Shri Biswajit Damri. आं मुस्रि बिस्वजित दैमारी हादोर गौतमनि बिसायख' जानाय सासे सोद्रोमा इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै आङो बर'नि सासे गेदेमा सुबुं, मेंनो रोङै, बानाय गैयै, जिरायनाय गैयै, गावनि हारिजों लोगोसे मालाय हारिनिबो मोजां गाज्रि सानग्रा श्री बिस्वजित दैमारी सारनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायनो सानदों। दा जोंनि गोबाङानो बिथांनि सोमोन्दै बयबो मिथिखागौ नङा होमबा? थेवब्लाबो आङो बे बाथ्राखौ सोरजों रायलायगोन सोरजों रायलाय जानानै नोंथांमोनजों सावरायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि, मिथिबायना? सारखौ ओरैबायदि मोजां मोनो मिथिबायना? बे बाथ्राखौ सोरजों रायलायगोन सोरजों रायलाया जानानै आङो नोंथांमोनजों बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि ना, शेयार खालामनो, जेनेबा आंनि साननाय हनाय, जेनेबा आंनि फिलिंसखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बिनि थाखायनो आङो बिथांनि सोमोन्दै, जेनेबा बिथाङा उन्दैयाव बिथाङा अबेयाव जेनेबा स्कुलाव माला जोनोम जायामोन, बिथांनि बिमा बिफानि सोमोन्दै नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो जेनेबा बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि। आंनि साननाय मथेबा आरोखि ना, बिस्वजित दैमारी सार बायदि गोरों, जेनेबा गोरों मानसि, जेनेबा रायलायनो हाग्रा, बुंनो हाग्रा, जेनेबा गावनि हारिनि थाखाय जेनेबा एसे लाजिनायखौ दोनथ'नानै बाथ्रा बुंग्रा बेबायदि मानसि आं नुफेराखै आरोखि ना। दंब्लाबो जेनेबा नुथ'वाखै आरोखि, थानो हागौ खिन्थु नुथ'वाखै आरोखि। दा जों बिनि फोरमानखौ जोङो नुखादों नङा होमबा? जेनेबा नोङो रायजो सभाफ्राव जेनेबा लेक्सार होनाय समाव, जेनेबा बिबुंथि होनाय समाव, जेनेबा 3 मिनिट रायलायनो थिननायावहाय जेनेबा सार रायलायोबा जेनेबा 4 मिनिट 5 मिनिटबाबो खोनासंग्राया खोनासङो आरोखि ना। दा बेबायदि, दा जोङो बिस्वजित दैमारी सारनि जेनेबा लेक्सार होनायखौ, मिटिंफ्राव जेनेबा बिबुंथि लाखिनायफोरखौ जोङो खोनासङोब्ला खोनासंबाय थानो लुगैयो आरोखि। दा खायसे मानसिफोरनिखौ जोङो खोनासंनो हाया नङा होमबा? जेनेबा आं फुं बायदि खोनायो आरोखि ना। दा बिस्वजित दैमारी सार लेक्सार होयोबा जोङो 1 घन्टाबाबो 2 घन्टाबाबो जों हाबनानै मोनसे जायगायाव जिरायनानै जेनेबा खोनासंनो हायो आरोखि। बिस्वजित दैमारीया बेबायदि मानसि आरोखि ना। बिस्वजित दैमारी सार, बिथाङा 2008 मायथाइनिफ्रायनो दासिमहालागै MP महरै MP जानानै बिथाङा दासिमबो बर'नि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ आरो बिथाङा दासिमबो जिरायाखै, मेङाखै, दासिमबो बर'नि फारसे मोजां मोननाय आरो गुबुन हारिखौबो साननायजों हनायजों लोगोसे बिथाङा दासिमबो खामानि मावबोगासिनो दङ। दैमारी सारा 4 फेब्रुवारिनि 1971 मायथाइयाव जन्म जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङानो जाबाय सुरेन्द्र दैमारीमोन आरो बिमानि मुङा फेदाब दैमारीमोन। बिथाङा बाक्सानि सुवागपुर मुंनि मोनसे गामियावहाय बिथाङा जन्म जादोंमोन। बिथांनि दा हम टाउना क'क्राझारावनो। बिथाङा नावकाटा मिलन हाइ स्कुलाव फरायोमोन 1918 मायथाइयावहाय। बिनि उनावहाय बिथाङा PU हायार सेकेन्डारिखौहाय क'क्राझार कलेजनिफ्रायनो उथ्रिदोंमोन आरो बिथाङा गावनि डिग्री आरो मास्टार कर्सखौहाय मादुराइ कामाराज इउनिभारसिटिनिफ्राय उथ्रिदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, नङा होमबा? मानोना साबस्क्राइब खालामनायावथ' जेबो नाङा नङा होमबा? गावजों गाव हेल्प खालामनांगौ नङा होमबा? नोंसोर साबस्क्राइब खालामोबा आंबो गोसोआव मोजां मोनो आरोना। गोदान साबसिन जेनेबा इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो गोसो जायो नोंसोर साबस्क्राइब आरो लाइक खालामोब्लासो। बिनि थाखायनो लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरोखि ना। गावजों गाव हेल्प खालामलायनांगौ नङा होमबा? गोजोन्थों, बाय।